खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं दैरुप नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सुशांत सिंह राजपूतनि केसखौ सीबीआईआ नायबिजिरसिगोन कंग्रेस आरो एआईयूडीएफनि गोरोबथा आसु आरो एजेवाईसीपीआ एडभाइजरी कमिटि दादों गगामुखनि सिलिमपुराव अर खामदों शंकर दयाल शर्मानि जोनोम सान फालिथाय बलिउडनि फावखुंगुर सलमान खानखौ जिउ फोजोबनो थांखि लाग्रा लरेन्स बिश्नोई गेंनि शार्प शूटारखौ पुलिस बिफाना हमदों चिरां जिल्लानि बिजनी दखरानि एबसुनि बानजायनायजों बर' फरायसाजों दिथागिरिफोरखौ लोगो हमनाय जादों आसाम सरकारजों निउ एडुकेशन पलिसि 2020 नि थाखाय दाजानाय कमिटियाव बर'निफ्राय सासेल' नायल'जाल' बाहागो मोनदों फरेनार ट्रिब्युनालनि बिजाथिफोरा सोमावसारदों दानिया फैदो आबुं रादाबाव 19 आगस्ट खालारखालि भारतनि जौसिन बिजिरसालिया सुशांत सिंह राजपूतनि थैनाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय सीबीआईखौ अर्डार होबाय सुशांत सिंह राजपूतनि थैनाय जाथायनि सोमोन्दै मुम्बाइ पुलिसआ संदानगासिनो दंमोनबाबो मुम्बाइ पुलिसआ थार बिजिरनाय एबा दायनिगिरिखौ साजा होनो हायाखैमोन सुशांत सिंह राजपूतनि थैनाया सुसाइड नङा बियो मोनसे मार्डार होननानै मिथिजानायनि उनाव गोबाङानो सीबीआईखौ नायबिजिरहोनो थाखाय दाबि दैखांदोंमोन आरो खावलायदोंमोन दिनै जौसिन बिजिरसालिया सुशांत सिंह राजपूतनि केसखौ नायबिजिरनो सीबीआईखौ अर्डार होबाय आरो मुम्बाइ पुलिसनि आखायाव बे केसनि जेसेबां फोरमानफोर दं बेफोरखौ सीबीआईनि आखायाव गथायनो अर्डार होदों होननानै खौरां मोन्दों गोबां दान सानाव आरो सावरायलायनायनि उनाव आसामनि कंग्रेस पार्टी राजखान्थि हान्जाया बदरुद्दीन आजमल दैदेननाय अल इंडिया यूनाइटेड डेमोक्रेटिक फ्रन्ट राजखान्थि हान्जाजों आखाइ हमलायबाय एबा गोरोबथा जाबाय होननानै खौरां मोन्दों फैगौ 2021 मायथाइयाव जानो गोनां आसाम एसेम्बली इलेक्शनाव जथाय सरकार दानो थाखाय गोरोबथा खालामदों फैगौ बिसायख'थियाव सरकार दायोब्ला कंग्रेस हान्जानिफ्राय चीफ मिनिस्टार जागोन होननानै खौरां मोन्दों अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आरो आसाम जातीयबादी युवा छात्र परिषदआ जथायै सा 10 सोद्रोमा गोनां मोनसे एडभाइजरी कमिटि दानाय जादों बे कमिटिखौ आसामनि थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय दानाय जादों होननानै खौरां मोन्दों बे एडभाइजरी कमिटियाव बोसोनगिरि महरै दङ नगेन सइकिया अरुण कुमार दत्त मेम्बार महरै दङ रन्जित शेखर मोसाहारी जानू बरा धीरेन सइकिया कृष्ण गोपाल भट्टाचार्य बसंत डेका आली हायदार लस्कर राणा सांगमाई अब्बू शाहिद संजय कुमार ताती प्रीति रॉय राभा सूर्य थाउसिन हुसैन आहमेद लस्कर प्रणज्योति सइकिया प्रदीप घोष कोअर्डिनेटर महरै दङ लुरेनज्योति गगৈ पलाश सांगमाई धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख हालामनि सिलिमपुर होननाय जायगायाव गिख्रंथाव कारेन्टनि शक जानायाव गंथाम दखानफोरा खामनानै हांगार जायो खौराङाव मोनथिनाय बायदिब्ला अर खोमोरग्रा हान्जानि नाजानायाव अरखौ खोमोरनो हायो होननानै मोनथिनाय जादों मैया 19 आगस्टआव भारतनि राष्ट्रपति भवनाव भारतनि आगुरि बारग' हादरगिरि रंसारी शंकर दयाल शर्मानि जोनोम सान फालियो रंसारी शंकर दयाल शर्माया भारतनि गुथि हादरगिरिमोन बिथाङा 1992 मायथाइनिफ्राय 1997 मायथाइसिम भारतनि हादरगिरि बिबानाव खामानि मावदोंमोन रंसारी शंकर दयाल शर्माया 1918 मायथाइनि 19 आगस्ट खालाराव भारतनि भोपालाव जोनोम जादोंमोन बेनिखायनो 19 आगस्ट सानखौ राष्ट्रपति भवनाव बिथांनि जोनोम सानखौ फालिनाय जायो आरो भारतनि दानि हादरगिरि रामनाथ कोविंद बिथाङाबो बारग' हादरगिरि रंसारी शंकर दयाल शर्मानि गोथार जोनोम सान फालिनायजों लोगोसे बिथां रंसारीनि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोनै थाबाय थाथों होननानै आरज खालामो 18 आगस्ट खालारखालि आसाम सरकारा निउ एडुकेशन पलिसि 2020 मायथाइनि थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों गाहायै बे कमिटिया
आसाम सरकारखौ दानि 2020 मायथाइनि निउ एडुकेशन पलिसिखौ माबायदि सालायगोन आरो माबायदि दैदेनलांना मोजाङै मोजां जाफुंसारगोन बेखौ बिथोन होनो थाखाय बे कमिटिखौ दानाय जादों। दा बे गोदान दाजानाय कमिटियाव बर'निफ्राय सासेल' नायल'जाल' सायख'जायो। बिथाङानो जाबाय दानि मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां प्रशान्त बर'। बिथाङा दानि राङापारा फरायसालिमायाव बर' आयदायाव गाहाय फोरोंगुरु महरै खामानि मावगासिनो दङ। बिथांनि बेबायदि सायख'जानायखौ बर'नि गोबां सुबुंफोरा साबायखर बावहरनाय जादों। 15 आगस्ट खालारखालि चिरां जिल्लानि बिजनी दख'रा एबसुनि बानजायनायजों बर' गामियाव बर' फरायसा थाखो 1 निफ्राय थाखो 10 सिम फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरि बिथांमोनखौ लोगो हमहैनाय जादों। गाहायै बिथांमोना बे लकडाउन समाव गोबाव समसिम फरायसालिफोरा बन्द थाबोनाय समखौ माबायदि बाहायनांगौ बेनि सायाव गुवारै सावरायनो थाखाय बिथांमोना गं 10 गामियाव दावबायहैनाय जादों। मुंख'नो गोनां गामिफोरा जाबाय उलुबारि, फुलकुमारि, सानजा खुन्थाइबारि, सोनाब खुन्थाइबारि, दावराइबारि, खैरुगुरि, खासिबारि, गयबारि, देवानपारा आरो गुन्दामारा। बेबायदि गामियाव बिथांमोना दावबायहैनाय जादों। 15 आगस्ट खालारखालि बलिउडनि फावखुंगुर सलमान खानखौ जिउ फोजोबनो थांखि लाग्रा लवारेन्स बिष्णोई गेंनि साब-सुटारखौ पुलिस बिफाना हमनाय जादों। पुलिस बिफाना फोरमायनाय बायदिब्ला फावखुंगुर सलमान खानखौ थांनाय जुन दाननिफ्रायनो जिउ फोजोबनो नाजाबोदोंमोन, नाथाय हादिया। उनाव पुलिस बिफाना आबुङै सनदांना एबा इन्टेलिजेन्स ब्युरो बिफाननो फोरमायनाय बायदिब्ला साब-सुटारआ बावैसोनि गेजेरावनो आरो फिन जिउ फोजोबनायनि थांखि लाबावदों, नाथाय बिथांमोनखौ पुलिस बिफाना थाबैनो हमनाय जायो। 15 आगस्ट खालारखालि जनता भवननि लांगोनायाव फरेनार ट्रिब्युनेलनि बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होयैनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरा सोमावसारदों। खौरां मोननाय बायदिब्ला फरेनार्स ट्रिब्युनेलनि थाखाय थांनाय 2019 मायथाइनि 11 आगस्टआवनो आनजाद खुंनाय जादोंमोन, नाथाय 1 बोसोर जालांबाय दिनैसिम सरकारा उथ्रिनाय फरायसाफोरखौ थिसनाखैसै, जायनि थाखाय जनता भवननि लांगोनायाव आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा एपइन्टमेन्ट लेटार होनांगौ होननानै सोमावसारदों एबा दाबि दैखांदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।